खुलुमबाय लोगोफोर दिनै आं नोंथांमोनजों मोनसे जोबोद गोनां आयदानि सायाव दान्दिसे सम सावरायनो फैदों। जाय आयदानि सायाव आं सावरायनो फैदों बेयो बर' हारिनि थैनाय थांनायजों लोब्बा गोनां मोनसे आयदा। आं आसा खालामो नोंथांमोनहा आंनि बे भिडिअखौ नायगोन आरो बुजिनानै लागोन। दा खोथाया जादों मैया दाखालैसो निउसाव ओंखारनाय खौरां बायदिब्ला चिरां जिल्लानि सिङाव थानाय जाय सोरखारि लवार प्राइमारि आरो आपार प्राइमारि बर' बिजोंनि फरायसालिफोराव जोबोद खम एबा बाङाय फरायसाफोर दं। बैफोर फरायसालिफोरखौ सोरखारा बन्द' खालामसिगोन आरो खाथिनि बुरजा फरायसा थानाय फरायसालिफोरजों सरजाबनाय एबा मार्जाब खालामनाय जासिगोन। दा बे प्रब्लेमा जोंनि चिरां जिल्लानिल' जानानै थायाखै। बे प्रब्लेमा आसामाव जेसेबां बर' बिजोंनि सोरखारि फरायसालिफोर दं बैफोर फरायसालिफोरनि थाखाय मोनसे गिख्रंथाव प्रब्लेम। मानोना मोनफ्रोमबो सोरखारि बर' फरायसालिफोराव फरायसाफोरनि बिबाङा दिनैनि समाव आसि बिजौआव सानजानाय जाजोबखाबाय। दा बर' हारिनि थाखाय बियो मोनसे जोबोद गिथावना प्रब्लेम आरो बे प्रब्लेमनि सायाव जोंहा गोथौयै बिजिरनानै नायनायनि मोनसे सम जाबाय। गोथौयै बिजिरनानै नायोब्लासो जों बे प्रब्लेमनिफ्राय माबोरै बारग'नो हागोन बेनि राहा लामाखौबो जोङो मोननो हागोन, नङा होमबा? थारैनो मानो बर' बिजोंनि सोरखारि फरायसालिफोराव फरायसाफोरनि अनजिमाया खम जालांगासिनो दं? सिगांग्रो जों बेनि जाहोनफोरखौ मिथिग्रोनाया मोजां, अब्लासो जों बे प्रब्लेमनिफ्राय बारग'नायनि राहा लामाखौ मोननो हागोन। आरो बेनि जाहोनफोरनि दाया थारैनो सोरनिमा? आंनि पार्सनेल अपिनियन बायदिब्ला बेयाव जों बयहाबो एसे एसे दाय दंजोबो। दा गिबि दायखौ आं सोरखारनि सायावनो होनो लुगैयो। मानो होनोब्ला जों बयबो नुबोगासिनो दं गोबां फरायसालिफोराव लांदां जानानै थानाय फोरोंगिरिनि मासिखौ सरकारा दिनैसिमबो सुफुंबोआखै। बेनि आंनो सासे गोथां साखि। मानो होनोब्ला आंबो मोनसे फरायसालिनि सासे फोरोंगिरि आरो आं जाय फरायसालियाव साख्रि मावो बे फरायसालियाव दिनैसिमबो 9 टिचारनि पस्टआ खालि एबा लांदां जानानै दं। दा बै 7 फोरोंगिरिनि आयदाखौ सोर फोरोंगोन? दिनै बयबो पेरेन्ट्सआ गाव गावनि गथ'खौ गोरों जाजानो लुगैयो, आंबो जाजानो लुगैयो। अब्ला आं आंनि गथ'खौ थोजासे फोरोंगिरि गैयै फरायसालियाव मानो फोरोंनो? दा एजुकेशन बायदि मोनसे एफाग्राब गोनां डिपार्टमेन्टखौ सोरखारा नोजोर होयिया जोबोद दुखुनांथाव। आरो दा प्राइभेट फरायसालिफोराव जों फोरोंगिरि आंखाल जानायखौ बारा खोनाफेरा। बेनिखायनो फोरोंगिरि गैयै फरायसालियाव गथ'खौ फोरोंस्लायस्लाय बयबो फोरोंगिरि गोनां प्राइभेट स्कुलाव फोरोंनो नाजाखागोन ना? नाथाय दिनैनि दिनाव आंथ' बुंगोन प्राइभेट स्कुलनि इयुनाबो सोरां नङा, मोजां नङा। मानो? बिनि जाहोनखौ आङो दसे समाव बुंगोन र'। दा नेक्स्ट प्रब्लेमखौ बुंनो थाङोब्ला बुंनांगोन दि मोनसे समाव गोबां बर' मानसिफोरा सोरखारि बर' मिडियाम फरायसालिफोरनि इयुनखौ साना हसिया आखाइ बेरनाय बायदि खाथि खाथि प्राइभेट बड' मिडियाम स्कुल बा प्राइभेट इंलिश मिडियाम स्कुल खुलिसावलाबायदोंमोन। प्राइभेट स्कुलफोरखौ खुलिदों सोरखारि स्कुलफोरजों नांजाबनाय। बेफोर पारमिशनखौ दा बबेयाव मोनो, सोर होयो? जोबोद साननो गोनां खोथा। आरो आंनि साननाय बायदिब्ला गभर्नमेन्ट स्कुलनि मोनसे थि डिस्टेन्सनि सिङाव प्राइभेट स्कुल थानो मोना होननाय मोनसे गोख्रों नियम थाथारनांगौ। दा नेक्स्ट प्रब्लेमखौ बुंनो थाङोब्ला आं खायफा फोरोंगिरिफोरजों गाज्रि मोनजानोबो हागौ आरो खायफाजों सावरायजानोबो हागौ। थेवब्लाबो बेनि बागै आं एसे बुंनोसै। दा जों खायसे मानसिफोरखौ नुनो मोनोदि फोरोंगिरि साख्रि मोनसान्दिल' ख्लां ख्लां, नाथाय जेब्ला साख्रिया मोनखाङो अब्ला फोरोंगिरिनि बिबानखौ मावफुंनायाव गावखौ फुल्लि डेडिकेट खालामा, मास थांनानै बेथन मोनब्लानो जायो। बे एटिटिउडखौ जोङो फोरोंगिरिफ्रा गारनो रोंनांगोन। आरो फोरोंगिरिनि फरायसालियाव लेट फैनाय, फरायसालि गनायनि सिगां गावनि पिरियड जोबब्लानो न'आव थांग्रोनाय, फरायसालिनि जायखिजाया डेभेलपमेन्टेल प्रग्राम्सफ्राव बाहागो लायो, फोरोंगिरिफोरनि गेजेराव ग्रुपिजम जानाय, गावजों गाव सावरायखोमानाय, बेफोर गासैबो फरायसालिनि आबहावायाव जोबोद गाज्रि गोहोम खोख्लैयो। बेफोर बाथ्राफोरखौ पेरेन्ट्सफ्रा खोनायोब्ला बिसोरनि गोसोआव फरायसालिनि फारसे मोनसे नेगेटिभ इमप्रेसन गोग्लैयो। बेनिखायनो जोङो बेफोर गाज्रि हुदाफोरखौ गारलायनो हानांगोन। आरो
दा बर' बिजोंनि सोरखारि फरायसालिफोराव फरायसाफोरनि अनजिमाया खमायलांनायनि जाहोना फेमिलि प्लेनिंनि सायावबो सोनारना दं। दानि मानसिफोरखौ जों नुनो मोनो गोदोनि बायदि बुरजा बुरजा गथ' खांला। मेक्सिमाम पेरेन्टसफ्रानो सासे बा सानैल' गथ' खांसै। बेनिखायनो बिसोर गथ'नि फरायनायनि खरसाखौ गोरलैयैनो रुजुननो हायो आरो साबसिन सोलोंथाइ मोनथोंनि आसायाव प्राइभेट स्कुलाव सोयो। सासे बा सानैल' गथ' खाङोब्ला गभर्नमेन्ट स्कुलानो जा प्राइभेट स्कुलानो जा फरायसायालाय आल्टिमेटलि खमायलांखागोनानो ना। बेराफारसेथिं गोबां मानसिनि इक'नमिक कन्डिशना दिनै लासै लासै इमप्रुभ जाबोगासिनो दङ। दा बेबो बर' बिजोंनि सोरखारि फरायसालिफोराव फरायसाफोरनि अनजिमाया खमायलांनायनि मोनसे जाहोन जानो हागौ। दा इक'नमिक कन्डिशना इमप्रुभ जानाय लोगो लोगो गथ'नि थाखाय साबसिन एजुकेशनेल इनस्टिटिउसन नागिरनाया स्वाभाबिक खोथा आरो। सोरखारि फरायसालिनि फारसे मानसिफोरनि जि नेगेटिभ थिंकिं दं, जों बेखौ सोलायहोनो हायोब्ला फरायसाफोरनि अनजिमाखौ एसेब्लाबो बांहोनो हागोन होननानै आङो दिनैसिमबो सानो। दा जोंनाव माखासे ओरैबायदि नेगेटिभ थिंकिं दं, जेरै सोरखारि फरायसालियाव फरायब्ला लेखा रोङा, सोरखारि फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा फोरोंनो रोङा, फरायसालियाव फैया, फोरोंगिरि गैया, सोरखारि फरायसालिफ्राव डिसिप्लिन गैया। बेफोर गासैबो सोरखारि फरायसालिनि फारसे मानसिफोरनि नेगेटिभ थिंकिंजों। बेफोरखौ जानगार होनो सोरखारानो जा, फोरोंगिरियानो जा, बा जोंनि समाजनि बयबो समानै समान खामानि मावनांगोन। सोरखारा फोरोंगिरि थिसननांगोन, फोरोंगिरिफ्रा फरायसालि फोसाबनायनि फारसे खामानि मावनांगोन, फरायसालिया माबायदि सोलिदों बेफोरखौ समाजा गोख्रों नोजोर होनांगोन, गेना गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनांगोन। दा बिदिजोंसो फरायसानि बिबाङा बारायलांगोन, नङा होमबा? आरो जों गोसोआव लानाया मोजां, मोनसे गामिनि फरायसालि जुदि बन्द जायो अब्ला बै गामिया मोनसे गिदिर सम्पति खहा जानायजों समान जायो। जाय सम्पतिया जोंनि समाजाव सोरां लानानै फैयो बेनो खोमसि जानाय जायो। मोनसे फरायसालिया मोनसे इन्डास्ट्रि बायदि। जेरै मोनसे इन्डास्ट्रिया बन्द जायोब्ला गोबां मानसियानो खामानि गोमायो, फरायसालियाबो थिग बिदिनो। दिनै आं मोनसे फरायसालियाव खामानि मावना न'खर फिसिदों, गाबोन आं रिटायार जाब्ला आंनि गथ'आ बा नोंथांनि गथ'आ बे एखे स्कुलावनो बा फरायसालियावनो खामानि मावनो सुजुग मोननो हागौ। दा फरायसालियानो थायाब्ला खामानिखौ बहा मोनगोन? आनएमप्लयमेन्टनि प्रब्लेमाबो बांगोन। आरो आं जोबथारनायाव जोंनि पेरेन्टसफोरखौबो खावलायनो लुगैयो, जाहाथे नोंथांमोनहा सोरखारि बर' फरायसालिफोरनि सायाव फोथायनाय लाखियो आरो गाव गावनि गथ'फोरखौ सोरखारि फरायसालिफोराव दैथायहरो। फरायसालियाव दैथायहरनायजोंल' जानाय नङा, फरायसालिया माबायदि सोलिदों बेखौबो नोजोर होनांगोन आरो गथ'आ माबायदि फरायदों बेखौबो उदिस लानांगोन। प्राइभेट स्कुलाव गथ' फोरोंनाय बिमा बिफाया गावनि गथ'नि फरायनायखौ लानानै जेसेबां सांग्रां, बेबायदि सांग्रांथिया बयनावबो थानांगोन। अब्ला गथ'आ मानो रोङा जानो? आरो बेनिख्रुइ देरसिन बाथ्राया जादों मा, गासैबो फरायसालिफोरा जोंनि रावखौ फोथांना लाखिनायाव गिदिर बिफाव होगासिनो दङ। दा हादोरनि संबिजिराव गनायथि मोननाय मोनसे राव आरो हारिखौ जों फोथांना लाखिनो ना फोथैनो? दा लोगोफोर, बे सोंलुनि गेजेरजोंनो आं दिनैनि आंनि बे भिडिअखौ फोजोबनोसै। भिडिअखौ नोंथांमोनहा मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालाम। गोजोन्थों।